दिनैहाय बिटिसि एकर्ड डे सेलेब्रेसन खालामदों आरो दिनैहाय बेखौ लोब्बा लाखिनानै जिहेतु थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ दोलो हान्जाया गभर्नमेन्ट फैयोबा मोनबा प्रतिश्रुति जिथु होनाय जादोंमोन जेराव सेल्फ हेल्प ग्रुप हानि फाट्टा IBS अल्ड एज बेफोरबायदि मोनबा गेरेन्टि जिथु प्रतिश्रुति होनाय जादोंमोन दिनै एकर्ड डे सेलेब्रेसन फालिनाय दिनजों लोगोसे इलेक्सनाव प्रतिश्रुति होनाय बायदि प्रत्येक माबानोनो मोनबा हरनाय जाग्रोबाय आरो बे उननि बेलायाव नैबे फेब्रुवारिनि गेजेराव बे जिनिसखौ होजोबनाय जागोन खारन अफिस प्रसिडिंफ्रा एसे लेट जादों हाजोबाखिसै ओंखायनो दिनैनिफ्राय स्टार्ट जाजेनबाय बे फेब्रुवारिनि गेजेराव जे मोनबा प्रतिश्रुति होदोंमोन बियो कमप्लिटलि माबा जाहैजोबगोन आरोखि होनो हाजोबगोन बे फेब्रुवारिनि गेजेराव जायफ्रानाखि 10,000नि आरो 2 लाखनि चेकफोर होनाय जादों बेखौहाय माखासे मानसिफोरनो चेकखौ होनाय जागोन ना एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन बेखौ माबा इउनिफर्म बेखौ चेकआनो होजोबगोन फैसा होनाय जानाय नङा खारन फैसा होयोबा बेयाव सोरनि गोसोखौ सोर मा हमदांनो हानो रावखौबो हमदांनो हाया आजिखालि ओंखायनो बेनिफिसियारिनो डाइरेक्ट चेक होनाय जागोन बेनिफिसियारि गावबागाव एकाउन्टआव सोनानै बेखौ इउज खालामनो हागोन आरोखि खामानियाव